फै लोगोफोर जोङो दिनैहाय मोजां मोनसे गोदान लेसन जोङो सोलोंनानै लानि बिराद गिदिर लेसन बेखौ नोंथांमोना साफ्रोमबो मोनथिनांगौ जायो। जोंनि फिजिकेलजों एक्सारसाइसजों जोंनि धोन सम्पथिया माबायदि कानेक्सन दं, मानो कानेक्सन दं, मा जाहोनाव नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों जोङो मोनथिगोन। सिगां आङो बेखौ नोंथांमोननो खोन्थाग्रोयो, जोङो जेब्लायबो सन्तुष्टयै थानांगौ। जोङो जेब्लायबो मा खालामनांगौ? सन्तुष्टयै थानांगौ। मानो? जोङो मानसि हिसाबै जोंनियाव गोदान गोदान साननायफोर फैयो, गोदान गोदान जोंनाव लुबैनायफोर फैयो, गोदान गोदान जेब्लानो नोंथांनि इनकामा बारानिफ्राय बारा जालांगोन, जोंनि गोसोनि लुगैनाय, जोंनि बिल्स ना, जोंनि माखासे मानि गासैबो बारानिफ्राय बारा जालाङो, नंगौना नङा? देरसिननिफ्राय देरसिन जालांगासिनो जालाङो। बेनिखायनो आङो नोंथांमोननो मोजां एजेन्डा आङो खोन्थानो। जोङो लाइफआव आंथ' ओरैबायदि मोनसै कि लाइफआव गोबां जोङो माबाफोर एक्सपेक्ट लानानै थाबाय थानो नाङा। जा दङ बेनो सेटिसफाइ जानानै थानो हानांगौ। मानो होनना बुङोब्ला बे साननायानो नोंथांखौ हमथागोन। बे साननायजोंनो नोंथाङा आवगायलांनो थाखाय हागोन। जोंनि साननायफोरखौ जेब्लानो नोंथाङा माबा मोनसे मा होनो सकखौ फुरा खालामो आरो गुबुन मोनसे सक जोंनाव फैबावथारो। एसेबां धोन सम्पथि गोनां मानसियानो जाया मानो, बिनि सकआ फुरा जाजोबखाया जोंनि मानसिया। बेनिखायनो नोंथांनि दा केपासिटिया जेसेबां बे एसेबाङै नोंथाङा माबा खालामनानै था। आंनियाव मोनसे मबाइल फन था, आंनाव मोनसे गारि था, आंनाव मोनसे न' था, आंनाव मोनसे फेमिलि, बेनो नोंथांनि थाखाय सन्तुष्ट'। आरो जोंनाव मा नांबावगौ, बुहुमाव मा नांबावगौ, बेबायदि जोङो साननानै जोङो गोजोनै थानो थाखाय हायो आरोखि। दा बेयो मोनसे थांबाय, जोङो बेयावहाय गोसो होनानै जों साननांगौ दङ। मोनसेया जाहैबाय आंनि दिनैनि टपिकआ जाहैबाय जोंनि फिजिकेलजों, जोंनि एक्सारसाइसजों जोंहा धोन सम्पथिया फाइनान्सियेलि वेल्थ मा कानेक्सन दं। नोंथांमोना साननो हागौ ना, एक्सारसाइस खालामनाय, बडि बिल्डिं, आरो बडि गिदिर गिदिरखौ बुङाखै आङो, बडि गिदिर गिदिर खालामनायखौ बुङाखै आङो। जा गावनो आन्था दंनाय आरो गावनि देहाखौ फिटै लाखिनो हानाय फिटनेस जोंनियाव थानायानो जोंनि थाखाय थिग दंब्रा। आंनावबो डेलि एक्सारसाइस खालामो आंबो डेलि। जेब्लानिफ्राय आङो बे माबाखौहाय आङो बुजिनो थाखाय हादों, बै समनिफ्रायनो आङो डेलि एक्सारसाइस खालामो। फिजिकेलजों जोंनि मेन्टेल कानेक्सन दंथारो खि दंथारो। जेब्ला जोङो फिटनेस जायो, फिटनेसा ओरैखौ बुङा कि बडियाल' गिदिर गिदिर, बडिफ्रा गोगोम गोगोम, बेखौल' फिटनेस नङा। जोङो फिटनेस बुङोब्ला नोंथांनि साननाय हनाय, नोंथांनि मेन्टेलिटि गासैबो फिट थानांगोन। नोंथाङा गोजोनै थानो हानांगोन, बेखौसो बुङो फिटनेस। देहायावल' फिटनेस जानानै मा जानो, मेन्टेलाव फिटनेस गैयाब्ला, बे आरोखि। बेनिखायनो जोङो फिटनेस जानो थाखाय जोङो मेन्टेलि फिटनेस जानांगौ। दाना माब्रै? गोबां फाइनान्स एडभाइजारफ्रा बुङो, मा बुङो नोंथांमोना मिथिखागौ। सिगां नोंथाङा फिजिकेलखौ थिग खालामग्रोनांगोन। नोंथांनाव लाइफ इन्सुरेन्स थानांगोन। नोंथांनाव लाइफ इन्सुरेन्स नङाब्लाबो हेल्थ इन्सुरेन्सआ थाथारखानांगोन आरोखि। हेल्थ इन्सुरेन्सखौ नोंथाङा बानायना लाथारनांगोन। जुदि सोरबा न'खराव सासेल' खामायग्राब्ला, स'ल आर्नार, बिदिब्ला नोंथांनाव लाइफ इन्सुरेन्स थाथारनांगौ। मानो? गुदान आकाशना जुदि बै स'ल आर्नारा, जा खामायग्रा मानसिया माबा मोनसे जायो, माबा मोनसे जाब्रबथाय जायो, माबा मोनसे थैनानैनो थाङो, अब्ला न'खरा माब्रै सिकिउर जागोन? न'खरा माब्रै माजों गसंथागोन? मानो होनना बुङोब्ला बेल' सासे आर्नारा। बेनि थाखाय जोङो लाइफ इन्सुरेन्स थायो, जाहाथे लाइफ इन्सुरेन्स बानायोब्ला बिनि न'खरनि फेमिलिया सेफ जायो। बिनि लाइफ इन्सुरेन्सजों बिनि न'खरनि मानसिफ्रा बेजोंनो माबा मोनसे खालामनानै थानो थाखाय हायो। जोंना फिजिकेल, जुदि नोंथाङा थाखा गोबां खामायबाय, दोहोन माबाना लाबाय, नाथाय नोंथांनाव खुनु माबायानो गैया, सिकिउरानो गैया, नोंथांनाव हेल्थ इन्सुरेन्सआनो दं ना मायानो दं, सानसे नोंथांनियाव गोब्राब माबाफोर फैबाय, जाथायफोर फैबाय,
जाब्रबथाय जाबाय नोंथांनि थाखा फैसाफ्रा बेयावनो गासैबो थांजोब्बायब्ला जोङो बेवहाय माने खेबसेयैनो गोबां टाइमनिफ्राय जों खामायबोनाय थाखाया नोंथांनाव सेभिं खालामनाया वान सेकेन्डआवनो लस जाजोबब्ला जोङो इसिबां गोबाव सम खामायनाया बबेयाव थांजोबखो। बेनिखायनो नोंथांनावहाय हेल्थ इन्सुरेन्स नोंथांनाव थाथारनांगौ एकदम मेन्डेटरि फर एभ्रिवान खालामनानै लाथारनांगौ। नाथाय जोंनियाव बिनि थाखायबो हेल्थ इन्सुरेन्सनि जों पलिसिफोरखौ मिथिनांगोन माबोरै हेल्थ इन्सुरेन्स बानायो मा खालामनांगौ हेल्थ इन्सुरेन्सनि थाखाय मा बियो ना। जायफ्रा सल अर्नार न'खरनि सासेल' खामायग्रा लाइफ इन्सुरेन्स मेन्डेटरि खुदाना खासना न'खरनि गेजेराव जेनेबा जाय सल अर्नार बियो माबा मोनसे जानानै थैनानै थाङो बा जाब्रबथाय जायो एक्सिडेन्टफोर जायो बिदि दाजाथों नाथाय बेबायदि बुंनांगौ जायो नोंथांमोनखौ बुजायनो थाखाय। बेबायदि जायोब्ला न'खरा माबोरै गसंथानो जुदि बेनावहाय लाइफ इन्सुरेन्स दंनायमोनब्ला हमना लादो 1 crore कभार खालामनानै बियो लाइफ इन्सुरेन्स लानानै दंमोनबा फेमिलिया मोनगौमोन 1 crore। बेनिखायनो आङो साफ्रोमखौबो जायहा एफर्डेबोल खालामना लानो हानाय नोंथांमोना खालामनानै लानो हाथारनांगौ। नाथाय साफ्रोमबो हाजोबा। जेरै एगजामपोलाव आं नों बेयाव जिरायनानै दङ ना आङो न'खराव नायनांगौ गावनि फिउचारनि थाखाय मावनांगौ गावनि फिउचारनि थाखाय सेभ खालामनांगौ गोबां जोंनाव आरो सकफोर फैयो माबा मोनसे गोदान लानो थाखाय बेबायदि जायो आरोखि। बेनिखायनो हाजोबा। जेरै एगजामपोलाव आंबो हाया आंबो। नाथाय फिउचाराव मानो होनना बुङोब्ला जोंनि लामायानो बेबायदिनोखाबा जोङो बानायनानै लाथारखानांगोन आरोखि। बेनिखायनो जायफ्रा हायो नोंथांमोना बानायनानै लाथार आरो जायफ्रा हाया नोंथांमोना ट्राइ खालामनांगोन बयबो ट्राइ खालामनांगोन। मा होनना बुंगोन कशिश करने वाला कभी हार नहीं होता होनना बुंगोन। जोङो जेब्लाबो जों कशिशआव थानांगोन आंबो कशिशआवनो दङ कशिश खालामदों इनभेस्ट खालामनो नाजादों सेभिं खालामनो नाजादों फिउचारनि थाखाय गोदान माबाफोर सानदों ना। जोङो बेबायदि साननांगौ जायो आरोखि। बेनिखायनो आङो बेखिनिखौ बुंबाय। नोंथांमोना बे भिडिअ'आवहाय गोबां सोलोंनो थाखाय हादों जानो हागौ। मानो होनना बुङोब्ला बेबायदि एडभाइसखौ आङो बर'आवहाय बांद्राय नुनो थाखाय मोनाखै आरोखि। मोननो थाखाय हाया जोङो इउटुबाव नागिरब्लाबो। नोंथांमोना गोसो होनानै जायफ्रा भिडिअ'खौ नायबाय नोंथांमोना बुजिखागोन मोनथिखागोन लोगोफोर। अके आङो गोलाव बानायोब्ला नोंथांमोना बरिंबो जागोन। बेखिनि भिडिअ'खौ नोंथांमोननि सायाव लानानै फैबाय। थेंक इउ स' माच।